खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसिआव गोदानै दाजानाय सिएसपिनि मुं फारिलाइयाव मुसलमान हारिनि सासेबो सोद्रोमा गैयैखौ लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो गोसोखांलाय गथायदों। गोदानै दाजानाय सिएसपिआव सासेबो माइनरिटि सोद्रोमा गैयैखौ दुखु मोननाय फोरमायदों आमसुआ। थांनाय बिसायख'थियाव मुसलमान सुबुंफोरा हाग्रामानो भट होदोंमोन, नाथाय दायो सिएसपिनि फारिलाइयाव सासेबो मुसलमाननि सोद्रोमा गैयैखौ लानानै बे सिएसपिनि फारिलाइयाव सोद्रोमा सोनांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिनो गोसोखांलाय गथायदों। गिबि मन्थ्रिनि मेलाव थांबाय थानाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों आइजोफोर गाखोनाय लाखपति बायद'नि गारिया गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। खौरां मोननाय बादिब्ला मोननै गुबुन गुबुन जायगायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गासै 90 आइजोफोरजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। धेमाजियाव सोमजिदों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। खौरां मोननाय बादिब्ला गावसुंथा हान्जानि आइजोफ्रा मैया फुंबिलिनि समाव गिबि मन्थ्रिया आइजोफोरनो चेक राननानै होनाय हाबाफारियाव थांबाय थानाय समावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाङो। गोबां आइजोफ्रा जोखोम जादों, नाथाय बेनि गेजेरावनो सासे आइजो मुङा पुष्पा सेठिया बिथाङा गोब्राब जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला धेमाजिनि चेक राननाय हाबाफारिया धेमाजिनि दिउरिबिलाव जादोंमोन आरो बे चेक राननाय हाबाफारियाव थांबाय थानाय समावनो बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव लामाखौ मोजां नुवाखैमोन, जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दायो धेमाजि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। खवर्रांजों लोगोसे 3 सुबुंखौ पुलिसआ खादों। बशिष्ट पुलिसनि जेयाव नांदों बे 3 दायनिगिरि एबा खवर्रां स्मागिं खालामग्रा दुथांफोरनि हान्जाया। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटी सोहोरनि बशिष्ट पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों बे 3 सुबुंखौ खवर्रांजों लोगोसे हमनो हायो। बे हमजानाय 3 सुबुंनि सिनायथिखौ फारियै साहिल सिकदार, इस्लाम माली आरो गुबुन सासेखौ आनास आली होननानै सिनायथि होदों। पुलिसआ बिसोरखौ सेबनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय 2,27,000 रांनि नखल रांनि बिलाइ आरो 1,62,661 गुबै रांनि बिलाइ आरो रां सानग्रा मेसिन, गं 9 एटिएम कार्ड आरो गं 6 मबाइल फनजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों आरो बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय गं 2 बेसेन गोसा साखा खबब्रै गारिखौबो बोखांनो हाबावदों। इलेक्शननि थाखाय UPPLआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। डेम'क्रेसिखौ BPFआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो। दा नंखायनो UPPLआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन, जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन। गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन। बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा, गोबां दालां, गोबां फरायसालि, गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों। सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट। दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय 17 जोंनि ओनसोलनिफ्राय 17या जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन, मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो UPPLआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन।